दिनै माने ओरैबायदि मोनसे जायगायाव थांदों जेराव बेफार फालांगि होनजायो एक्सट्रा बिजनेस होनजायो जायखौ जोङो बर' माहारियावबो माखासे नुनो मोनो नाथाय गुबुन हारिफ्राबो आजिखालि माखासे सुबुंफोरा मावनो हमसै बेनो जाहैबाय अमा फार्म मोनसे जों ओरैबायदि आंजों लोगो सानै दंबायो बिसोरबो थांफागोन जाहैबाय आंजों माने सासे मानसिनि अमा फार्म नायनो नोंथांमोना नायनो हागोन मा बायदि रोखोमनि अमाफोर माने बेयाव मा बायदि रोखोमनि अमाफोर थारमाने बेयाव फिसिनाय जायो आरो माबायदि अमाफोरखौ माने सामलायनाय जायो नोंथांमोना गासैखौबो थारमाने नुनो मोनगोन माबायदिहाय जायो भिडिअ'आव थाबाय थाबानो जाबाय नोंथांमोना खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायफैनाय जाबाय आंना लोगोआ मोनफैबाय दा जेनेबा जों थांनोसै अमा फार्म नायनो नैबेफोर जाहैबाय बेसे गिदिर नायदो बेसेबांबा गिदिर ओमफ्राय ओरैबो दा माने पुरा आदार होनायनि टाइम आदार जागासिनो दं माखासे अमाफ्रा नोंसिनाबो दं नोंथांमोना नायजायो अमायानो अमा बेसेबां अमा नांगौ ओरैबो अमा पुरा आदार जागासिनो दं नैखिजा मासे थांबाय आरोना इयो माने मालिका होननाय मथिब्ला इयो एम्फौ नांदो जाहैबाय एम्फौ नांनायनि थाखाय बेखौ बायहेरायाव दोननाय जादों जाहैबाय दा नोंथांमोना नायजायो साननैसो आगोल फैबाथाय आङो थारमाने नैफोरो बिराद फिसा फिसामोन आरोना दा इयाव आदार होनायनि थाखायबो एक्सट्रा माबा दं ओमफ्राय दै होनायनि थाखाय नै जाहैबाय दै होनायनि थाखाय पुरा एक्सट्रा थारमाने बाहागो खालामनाय दं आरो नोंथांमोना नायजायो गासैबो माबायावनो माने आदार होनायनि थाखाय एक्सट्रा दं ओमफ्राय नैसो जाहैबाय दै होनायनि थाखाय ओमफ्राय नैयावबो आदार होयो ओमफ्राय फिसाफोरखौ बेफोराव लाखिनाय जायो आरोना ओमफ्राय नै मासेया माने एम्फौ नांदो जाहैबाय बेखौ माने बाहेरायाव दोनदो एम्फौ नांनायनि थाखाय जाहाथे थारमाने बेलेग माबाफोरा बेलेग अमाफोरनाव थारमाने जाहाथे माने सन्देरनो हाया ओमफ्राय नै बेफोरखिजा जाहैबाय जेनेबा बिसोरथ' खियागोन नालाय जेनेबा खिबाथाय थारमाने इखिजाया गलांनो हानाय बा मटरफोरजों दै सास्रोनानै थारमाने होबानो माने इखिजाया गलांनो हानाय बायदि केपासिटि खालामदो आरो जाहैबाय ओमफ्राय ओरै नायोबाथाय ओरैजाय जाहैबाय पुरा ओरैजाय स्र'नो गलाङो जाहैबाय सुस्राबा गलाङो ओमफ्राय नैखिजाबो गलांग्रा दङ पाइप होखादो नै नोंथांमोना नायजायो नै पाइप दङ पाइपजों माने नैबे फुख्रियाव गलाङो जाहैबाय ओरैजाय ओमफ्राय इयाव नाफोर दं जानो हागौ बेखौ मिथिथ'ला आं खालामोब्ला बेबो मोनसे बेसेबांबा मोजां फालांगि आरोना खिन्थु खस्थ' दं नोंथांमोना मिथिखायो जायखिजाया खामानियाव खस्थ' थाखायो होननानै दासो नायना फैबाय अमा फार्मखौबो ओरैबायदि साफायै साखोन सिखोनै लाखिदो जाहैबाय माने दा बुंसै वाह दैयानो दैया खमायनाया बेसेबांबा गोब्राब दै खमायानो माने दैया जग्लायबोजोबो नालाय बेसेबांबा गोब्राब दा नोंथांमोनाबो सोरबा जुदि बेबायदिनो अमा फार्म खालामनो लुगैयोब्ला नोंथांमोना खालामजायो मानो होनोब्ला नोंथांनाव जुदि केपिटेल गैया बा बिजनेसखौ स्टार्ट खालामनो थाखाय जुदि नोंथांमोनाव रां गैयाब्ला गभर्नमेन्टआ आजिखालि माने अमाफोर फार्म खालामनो थाखाय आरो माखासे नोंथांमोना बोरमाफोर बा मोसौफोरखौ लानानै जुदि नोंथांमोना बिजनेस खालामनो लुगैबा बा फार्म खुलिनो लुगैबा नोंथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय इजियैनो लन मोननो हायो बेंकनिफ्राय इयाव माखासे प्रसेसफोर दं नोंथांमोना जुदि प्रसेसफोरखौ मिथिनो लुगैदोंब्ला नोंथांमोना आंखौ DM खालामजायो बा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामजायो आंना लोगोआ मैया माने मा होनो इटु किनसिलि आरोना ओमफ्राय बे जाहैबाय बेरे मोदै आरोना
बेखौ बायदोंमोन जाहैबाय बायनानै उनाव नायोब्ला नायनानै नुबाय जे एक्सपायार डेट थांनायसो जाहैबाय दा बेखौनो माने चेन्ज खालामनो थांगासिनो दं जोङो इभिनिं चिल आउट खालामै बे फार्म खुलिनायाबो बारा एसे बैसोनि मानसि नङा माने उन्दै बैसोनि मानसि नोंथांमोनाबो जुदि ओरैनो दंब्ला बेफोरबायदि माने जायखिजाया नोंथांमोना बिजनेस स्टार्टआप खालामनो हायो ओरैनो थास्लायस्लाय नोंथांमोना माखासे अमाफोरनि फार्म खालामनो हायो बेयाव माखासे आयदा दं बिसोर माने फिसाफोर फाननानैबो माखासे बिजनेसफोरखौ माने आग बारायगासिनो दं ओमफ्राय दाबो स्टार्टआपावनो दं जेनेबा ओमफ्राय बिनिफ्राय बिसोरो मोजां माने फिसाफोरखौ फानो ओमफ्राय मोजां जानो थाखायबो माने बिसोरो फानो पायकारिफोरनो फानो जाहैबाय ओमफ्राय बिदिनो सोलिगासिनो दं आरो दा माखासे मानसिफोरा जों नुनो मोनो माखासे मानसिफोरा साख्रिफोर नागिरनानै बैसोआ गलायलाङो दा जुदि जोङो एसेमान इनभेस्टमेन्ट लानानै बा जोङो लनफोरनि एप्लाइ खालामनानै जुदि जों बेफोरबायदि बिजनेसखौ साख्रिखौ नेयाबालासिनो साख्रिखौ मोनगोन मोनसे टाइमाव साख्रि मोनसान्दि माने जोङो जुदि बेफोरबायदि फालांगिफोरखौ जोङो आखायाव लायोब्ला जोंहा माखासे रां फैनायनि आसा थायो दा बिदिनो माखासे हारिफोरा गुबुन हारिफोरा बिदिनो साख्रिखौ नेयाबालासिनो निजिनि आखायाव माने माखासे माबाफोरखौ खामानिफोरखौ आखायाव लानाय बेल' नङा जे अमानि फार्मल' बानायनांगौ बेल' नङा माखासे आखायाव ओरैनो थायाबालासिनो माखासे मानसिफोरा माने फालांगिफोरखौ आखायाव लायो बिदि लायोबाथाय गुबुन हारिनि बायदि जोंबो माने माखासे मानसिफोरा जोंनि हारियाबो माने गोजौआव गाखोनो हानाय मोनसे आगान फैगोन आरोना आसा खालामो दिनैनि आंनि बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबा मोनसे सोलोंनो मोन्दों आरो माबा मोनसे मिथिनो मोन्दों दा बेफोरबायदि आंनि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथाङा आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनो दाबाव आरो आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामनो दाबाव गोजोन्थों जै बर' हारिनि